माने जोंना खानाय बोनायनि बैसो गैला होनना बुंजाहैबाय। एक्सपार्ट नंखाया, बिराद सिम्पोल गाजों जों। ओमफ्राय नै 7थायानो जायाखै खोमा ने? घरिखौनो नायाखै। ओमफ्राय जानो रेडि जाबायानो जोङो ना। खुलुमबाय सनाफोर, आंनि जोबान ब्लग इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। सबाय मा जेव जेव हरनाय महर लाना जेनेबा दामुगै। बेनिफ्राय नायदो, जोङो ओरै थाबायबोनानै, माने जोंनि न'निफ्राय फैनानै जोङो दा ओरै थांगासिनो दं आरोना। नै जोंनि शिब मन्दिर खाथिनिफ्राय आं नोंथांमोनखौ बरायहरबाय आरोना सनाफोर। स' ब्लग्सखौ फुरा नायलांबानो जाबाय, इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो। जोङो जेराव शिबरात्रि बल बमबाथाय एकदम गोसो गोथारै सिबियो, बेनोमोन आरोना। ओमफ्राय बिदि खालार गैलियामोन, दा खालार होबाय। स' सनाफोर, जों थांबाय थानोसै आरोना जोंनि बाहागिनाव आरोना, जेराव जोंनि न'आ माने जेराव दङमोन आरो जोंना, जेराव जों जाय जायगायाव जन्म जादों। जोंनाथ' बेयाव उनावसो फैनाय नालाय। ओमफ्राय सनाफोर, गाज्रि मोननो नाङा दे, मोलेलेबाबो नायलांदो आरोना। आं फुरा ब्लग्सखौ इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन, मानो होनोबा आंना केमेराया एकदम बारा मोजां नङा। बेलासिबाय नालाय दा, नै मोले मोला बोरैबा मोननै मोनथाम जाबाय। जेसेबां हायो एसेबां इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं सनाफोर। स' नायलांबाय थादो। बिदिब्ला जों गासिबो स' फरियालसो फैलाजोबदों। नै आइखौबो लेंहरबावदोंमोन मादैया, बाट आइया फैयासै आरोना, निमन्थ्रन जानानै दा बावैसो फैदों नालाय। स' थांग्रोनोसै जोङो, एसे एसे मा मा हायो शेयार खालामनो खालामलांबाय थानोसै आरोना। ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि गामिनि ब्रिज आरोना, माने गामियाव हाबाथाय बे ब्रिजखौ बारलांनांगौ। ओमफ्राय आं नोंथांमोनजों बे ब्रिजखौ खिन्थानायनि खार'ना जाबाय, जों गोदो उन्दैयावहाय बे ब्रिजनिफ्राय बारजुमोमोन आरोना सनाफोर दैमायाव। माने ब्रिजआ एथ' गोजौ नङामोन, एसे फिसा दालां दंमोन आरोना। नै ओरै फैनानै आरोखि, ओमफ्राय बैहाय खाथाल होयो आरोना ना, गोदोनिफ्रायनो होयो। बेहाय बिराद ना थाखायो। बिथिंजाय दुगैग्राया जाहैबाय बै फारसेथिंसो आरोना सनाफोर। ना ओमफ्राय सानावनो फैनायबालाय मोजां जाबायमोन। थारमाने सनाफोर, ओरैबायदिमोन टारगेटआ, जोङो माने बेलासियावसो बेरायनो फैनो नागिरदोंमोन दहायनो आरो, सान थानायावनो आरो। ओमफ्राय मादैनि जादा ओहो ओहो ओहो, नोंसोर दा फैनांला, दा फैनांला, आं मोनायाव ओंखाम संसै, मोनायाव ओंखाम संसै होननानै। फाग्लिया माने बिजनि फारसे दंहैखायोमोन नालाय अनसुलि मादैया आरो जोंना ना। ओमफ्राय एकदम खरस खालामनानै लाबोबाय जाहैदों। ओमफ्राय एकदम मोनायावसो मोनायावसो होननानै दा खयबार फन हर, ओइ मानसि नङा। ओमफ्राय मानसिया नै फैबावबायसो नै सनाफोर। ओमफ्राय जों गोदो फरायनाय स्कुलखौबो मोनलांसिगोन आरोना, नायलांबाय था। ओमफ्राय सनाफोर, नै जों गोदो फरायनाय स्कुलाहाय बेखौबो मोनो आरोना, गामि गेजेरावनो जाहैखायो बेबो, लामा सेरावनो। मालाबा एक्सप्लर खालामसिगोन आङो। फाइनालि सनाफोर, जों मोनफैबाय आरोना मादैमोननि न'आवहाय। बे जोंनि फंबाय उन्दैसिन, दादि उन्दैसिननि फिसाला आरोना। बिराद जों एकदम दङ आरो बिदिनो बुरजानो। ओमफ्राय नोंथांमोननो जों एक्सप्लर खालामजोबनो हानाय नङा, फारि फारि खालामबाय थागोन आरोना आङो सनाफोर। अ, गाबोन बार्थडे फैगौ। ओमफ्राय बिदिया मानो खिथायाखै आंनो? बार्थडे फैगौ। 1000, 1000 लाखिखा। 1000, 1000। आं गुमैनाव फैसा बिरगोन दा मोनायाव दे। ओमफ्राय आं आयै, जोंना नै ओमफ्राय बिमादैया मा रेडि खालामनानै दोनदों। जानोसै, जानोसै। दादिया गैला, अब्लाबो मादैल'सै, ओमफ्राय फंबायमोन दं आरोना सनाफोर। मोनसे दे। दादिया रुंसारि जालांबाय होनदो मादै, मादै हरनांगौ। थाब थाब रुंसारि जाबाय, मा होननो केक सनाफोर। होगोन। जों दा बेयाव जाफैबाय। ओमफ्राय जोंखौबो लिंहरगोन केक हानायाव। मोनायाव हागोन ना सानाव हागोन? मोनायाव ना सानाव? सानाव हानांगौ ना जा। स्कुल गैया गाबोन? स्कुल गैया? फंबाय 6 जासिगोन दे। ओमफ्राय फुल मोनसे बेलाय सना, नोंखौ एसे भिडिअ लाफाना फैना प्लिज, माने बिदि। क्लास 1 मोनगोन। मा लाथ'नो नागिरा? ओमफ्राय फैदो बाल, फै। जोंनावबो माव दङ सासे आरोना, फै सना फै। नै एकदम जोंनि जों लालियाफोर थानाय इसाजों एकदम सेम मोनो आरोना, बिराद मावनाय दांनो एक्सपार्ट जोंहा मावा। ओमफ्राय खानाय बोबावबाय मालाय, मावासो खानाय बोगासिनो। ओमफ्राय नै आंहासो खंख्रिखि दङ आरोना। आंलाय? माने जों दाइन थांबाय। माने जोंना खानाय बोनायनि बैसो गैला होनना बुंजाहैबाय। बोदो बाल, नोंहा सिख्ला मानसिया टाइम गैया बेहाबो बेस्रा। नायनोसै लासैनो आरो मा बोबाय थाबावनो जों। देलायनायफ्राव एक्सपार्ट नंखाया, बिराद सिम्पोल गाजों जों बिब' बिनानाव बिदिनो बिराद मोजांखा, जाय मोनलाङो बिराद लाखि जागोन आरोना। मोजां नानो आंखौ। मा हरलाबाया हरनाया बिराद, आरो आंखौ केमेरा दोनबा रायबावगोनसो इयो, ओरैबायदि रायो ना, दा मिनिफ्लादों इयो। दोनदो। जुलाफि जानो नागिरबाय, आं दोननो थिनबाय, बिराद गाज्रि। जाला आं मोनसे, बेनिफ्राय गोरलैखाथार। बेलाय बिदिनो। ओमफ्राय सोरनाफोर दा मादैया मा मा संदों एसे देखायबावगोन आङो। जोंनि मादैखौबो लाबोनो सेस्था खालामगोन, जुदि मादैया फैयोबा, ब्लाउसफोर गाननानै दङबा आरोना। माने मानसिया बिराद गरम, खामानि मावबाय नालाय दा, मालाय एकदम ओरैनो दंथ'यो। नायलांबाय थादो सोरनाफोर, मोजां खालामनो सेस्था खालामगोन आरोना। फंबाय गेदेरा ओंखारगोन ना ओंखारा ब्लग्सआव नायपात्ता। ओंखाराबा ओंखारासै, ओंखारबा ओंखारबासो बिथाङा लाबोनो सेस्था खालामसै आरोना सनाफोर। आङो बे दा बाबु सासेनि बिदाखौहाय जुलाफि बिराद गोबावजों मोनजादों नालाय, स' जानानै लानोसै। ओमफ्राय लाफाखैयो बिजनिफ्राय लाबोखो ना उरुमबारिनिफ्राय लाबोखो? सोर सोर जुलाफि गोथाव मोनो खिन्थाहर सनाफोर। दहाय नारजि एसे जाखादों, सिन्था गैया, क्रिमियाबो एटेक खालामनो हानाय नंखाया जोंखौ, ओंखायनो जानोसै आरोना। ओमफ्राय नै 7थायानो जायाखै खोमा ने? घरिखौनो नायाखै। ओमफ्राय जानो रेडि जाबायानो जोङो। नायदो, ओंख्रिफ्रा ओरै दङ। नैबेयो रेजेकजों आलुमोन, खिन्थु जों माखासे फोजोब्बायानो आरोना। ओमफ्राय नैबे साननि लाफा, दालि, पापर, मैथाजों माबाजों नाजों, मा होनोमोनलाय, सिंग्रि मैखि, नाथुरजों मैथा एग्लिनाय, जोगोनार बाथोन, दा बुंसै आरोना। ओमफ्राय नैबे जानांगौ आरो जानांगौल' खुरबाय नैबे खुरगिरि बिथाङा। ओमफ्राय नै ओरै जों जमला जोबनानै दङ रेडिनो जाजोब्बाय। कारेन्ट थांबाय, ए फैफिनबाय। देन्जार सलार दंखायो, कारेन्ट थांबाबो सिन्था गैया। नै डाबलसो आरोना। जानानै लानोसै आरो माथोबाव, सिन्था गैया। दालिखौबो आं एसेल' जागोनहाय। सिमिथि नैबेयाव मोदोम बासिनानै सासे मानसिनो मोननै मोनथाम हरनांसिगोन, बेबो बै नाखौ जानाय नङा मादैया। ओमफ्राय जोंना बिराद गोथाव गोथाव संनो रोंखायो आरोना। ओमफ्राय भिडिअ ओंखारगौमोन मानसिया, बाट सङै खावै माने एसे गरम मोननानै गस्लाखौनो गानथ'लायबावाखै मानसिया, ओंखायनो माने ओंखारफैला जाहैबाय आरोना। लाथ'ला आङो, बारा पस्ट खालामजाया। ओमफ्राय मालाबा लासिगोन आरोना। आरो माथो आलाय फैबाथाय फैखायो, बाहागिफ्रानो रावबो गैखाया, होल्लां होथां। बै थांनाय ब्लग्सआव देखायनाय आबैमोनहा, ओमफ्राय नैबे मादैमोनहा, ओमफ्राय जोंहाल' गैखाया, बेल'खा। ओमफ्राय माबायाव बङाइयाव साफागुरियाव एसे दङ आरो, बेखिनिल' आरो गैयानो होनजायो जोंना, बाहागिफ्रानो जब जबल'खा आरोना। ओमफ्राय जानानै लागोनसै जोङो जमनायल' आरोना। अमा बेदर खाजि जानानै ओमफ्राय उदैया एसे ब्रां जाखाबाय। ओमफ्राय आरो एसे जानोसै आरो, बेलासियावबो ओंखाम जाबावलायदोंसोमोन आरोना आङो। अमा बेदरानो अमा बेदर दिनै हला हल। दे जाहैदो, जागोनसै। ओमफ्राय फंबायाबो ओंखारा जाहैदों, बिराद बदमाइस, मालाबासो ओंखारगोन, बोरैबा गोजा देलायाखै होनलायो। देलायलायनाङा आंनि ब्लग्सआव, ओरैनोसो आंबा देलाया। ओमफ्राय दिनै खानाय हेबलायदों आरोना मुसारियाबो, नै थैसिगोन आं, मोसौ लानजाय सिस्टेमसो। साल दंफांनि डाइनिं टेबोल दङ दंनाया, ओमफ्राय जोंना आदोर गैया नालाय, जों बेयावनो जायो आरो ना। मा होनो मादै? मादै, साल दंफां डाइनिं टेबोल दं, खिन्थु जों जालायलाया, माने जों गाहायावनो बिराद मोजां मोनो। नै बिथाङाबो खावब', ओमफ्राय आंबो एकदम फुरा खावब'। ओमफ्राय ओरै सना सनाफोरजों जानानै लागोनसै। हायावनो जामफ्रे जामफ्रे जानानै देरबोनाय, एखमबा गोजौआव जाबा जाबाय, जायाबा जायासै, गाहायावनो मोजां मोनो आरोना। जानानै लागोनसै। नोंथांमोन गाज्रि मोननांला, आं देखाय थाजोब्बाय। नै फुरा लाब्रा जानोसै आरोना सनाफोर, जानायानो जानायसै आरोना। एकदम बिराद 80 बोसोरनि उनाव जोङो सिंग्रि मोखिजों ना मोनजानानै बिराद गोजोनबाय आरोना मादैखौहाय ना। आइटेमानो बिराद मोजां गोजा आरोना। जों गोखैनि फाग्लि फाग्ला गोजासो जोंना मानसिफ्रानो आरोना सनाफोर। सिंग्रि मोखिजों ना मोनो, आंथ' नै खर'खौसो एकदम खावसे लादामा लानानै जानोसै आरोना सनाफोर। जों दालि अमा माबाफोरखौथ' जाबाय थाखायो, बाट सिंग्रि मोखिजों नाखौ बहुद खम जायो नालाय, दिनै जानोसै एकदम स्पेसियेल। उदैया जायगा आग्लायबा गाबोन जाफैबावनायनि खोथा बुंदों। ओरैबादि सुबुं माहारि दङ जोंनाव, माने आलासि जानो लेंहरजाया आरोना। आलासि दंखायोना। औ, बिमादै न'नि मानसि जाहैबाय नालाय, मादै उन्दै जोंनि। ओमफ्राय नैबे सनाफोर जों जानानै लागोनसै, माने ओंखामखौ बारा जाया, अब्लाबो जों बैफोर ओंख्रि ओंख्लाफोरखौ जालाबायनो हासिगौ आरोना सनाफोर। जागोनोसै स्पिडआवहाय, जायै लोङै आरो माथोबाव दसे जिरायबाय, रायलायबाय, होनलायबाय, थांसै आरोना सनाफोरनि। सिखा फिसाबो लाखाबाय, ओमफ्राय फिलफिलि मोनोबा फिलफिलि गाखोलांसै, मोनाबा थाबायलांसै हजम जानायनि आरोना। ओमफ्राय उन्दै लानानै थांनाय हिसाबै सिखा लानोसै। 8थायानो जायाखै, थाबथां सिथां जाबाय, थाबथां सिथां ओंखारबाय। मेरला मानसि थाबायगासिनो सनाफोर, जों रेडि। बिथु थाथ' दे आगै दे। नै फंबाया जोबथानाय, उननि जोबथा फंबाय। सिदा सिदा थांनानै बैयाव लोगो मोनसै आरोना। गुगु गागा फैनानै सफैबाय सनाफोर जोङो। ओमफ्राय फिसाजोआबो उन्दुबाय नालाय, बेयाव फुथुबाय आङो। बिबायमोना टिभि नायगासिनो दं आरोना। ओमफ्राय भिडिअखौबोलाय आरो माथो खालामबावनो सनाफोरा। ओमफ्राय सारप्राइज दङ गाबोन, जाय जाय बे भिडिअखौ नायदों बे मिन्थिसिगोन आरोना गाबोन मा सारप्राइज दङ आंहा। दिनै खिथाथ'ला आङो। सारप्राइज नालाय सारप्राइज आरो ना, मा होनो सनाफोर, एकदम आंनि थाखाय बिराद खुसिनि बाथ्रा, सारप्राइज दं आरो नोंथांमोननिसिमबो। ओमफ्राय भिडिअखौ मालाय मा गोलाव खालामबावनो, जायफोरा बेखिनिखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर आङो। ओमफ्राय सानावथ' थाङासै नालाय बिदिनोसै लिलि लाला देखायनाया मोजां जायाखिसै आरोना। ओमफ्राय गाज्रि मोननांला आरोना मा फां फुं ब्लग्स बानायखो होननानै। स' दोनथ'नोसै बेखिनियावनो। सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो, ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायनानै गालांबानो जाबाय, ओमफ्राय लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होलांबानो जाबाय। So thank you so much.